Belai belai hambai jotono hor kaham tini जों लाइभ फाइमानि कक गाव हाइसे थांनाय 8 तारिख नि सिमि चिनि महाराष्ट्र दूत किशोर देव बर्मानि नाहारमुं ताई त्रिपुरा मथानि बिसिं तै खेजे नाहारमुं आबनो तै जेताई CA बिसिगांगो दंमानि ओ CA नो केबेंगै जों ताव काइसे बाइक रैली ओ बाइक रैली नि बिसिं तै 8 तारिख नि सिमि खुमुलुं नि सिमि चेंगै जों तिनि अर गर्जिओ फाइबो थाका ओंखाय खानानि सिमि जों चेंनाय चिनि चेंजाकमा अंनाय आजागाओ स्टार्टिंग पॉइंट अंनाय गर्जि 10 तानि बिसिङो जे ओ गानागुनि तंनाय रक नर गर्जिओ फायै कुथुम पाइदि 10 तानि बिसिङो जे ल गिरिना मुसुंनाय जे फाइनाय आबनि यागुलो जों गर्जिनि सिमि कालाबन थांनाय कालाबननि सिमि मलसम पाथर अवन परे गुलमुरा अवन परे बुरागात बिया मिर्जा अवन परे कानी पाथर मोहन बुक आबा हाइके जों आरुत्रि थांलायनाय पाइथागो जों पतिसरी याकसुमा ड्रप गेट तयै बीरचंद्र बिया सनखलानि पतिसरी अजागाव फाइनाय ओंखाय अजागा फाइ जों कुरुम कुथुमगै ककलाम सालायनाय आजागाव नरक जे लगिरिना मुसुंनाय रक लगिरि लाइके बेलाय बेलाय खेनो हामनाय तांगै जों ओ बाइक रैली खलाय तंग मानि गांकै जों CAB तंगमानि ताबुक सगांबो बिल तंगमानि ताबुक एक नु फेके आबनो केबेंगि आबुं खांकै जिनबागि बेलाय खेनो साया ओंखाय चिनि बुबाग्रा चिनि बागि आसके साकतारि सामुं खलाय तंगो ताई चिनि तिप्रा दफा थानचाओ खलायै बनो लगिरि तंगमानि बाय दफा थानचाओ अंगै तंगमानि बाय ओ CAA आबो त्रिपुरा बाय चिनि आसाम अबनो स्पेशली आलादा प्लस थानचानि बथाय जों नुखा जे आयंगो कांचनपुर चिनि तिप्रा दफानि ब्रु बसंरकनि जे अनपार्मानेंट सल्यूशन तंगमानि आबो काइसा पार्मानेंट सल्यूशन फाइका आबो हाइते चिनि मानथाय सकताय ताई चिनि नांकुकमा रक न जों थानचा नियाखाय सामुं खलायमेया चिनि बुबाग्रा नि नाहारमुं दफानो थानचा खलायनानि मथानो थानचा खलायनानि सकांनि सिमि गोबांमा लिडार रक न जायतखा थानचा खलाय मथानो तरजक बाय जानिजा बदलनो तरजक बाय मानि बाय थानचा अंनानि बखा थांमालिया आबन बागै जों ताबु कयो जों लिडार रक न तामो सानाय जों हाय जनसाधारण जागनाय रक आं बाय थांबो जनसाधारण आं अर लिडार नगै कक साया जनसाधारण अंगै आंबो जनसाधारण नि सामुं खलाय दंगो ओंखाय आबन बागैनो तिनि जोंबो हायनो बाइक रैली खलायलायखा बाइक रैलीआव आं बाय थांबो चिनि मनुदलायनि सिमिनो बाइक चालुगै फायो तिनि अजागाव नुखा चिनि लगिरि नाय रक गोबांमा आयं अमरपुर फासिंनि रक ताई गोबांमा त्रिपुरा आमहाय गोबांमा जागानि न फाइका वेस्ट त्रिपुरानि रक बरंनो पाइपलाया हामबाय मारिवो ताई जों जे जे जागा थांगो आ जागा थांतानिवो जे जानिजा जागाव बरक जे जानिजा मानतै खलायै बरक चामुं नुमुं रक तनि मानि जे चामुं रक चारिखा बरकनो बाहायनो पाइपलाया हामबाय ताई जों नुखा अजागाव फायै तिनि जोंनो माइसारमान जागा तामसिम गर्जिदां खामो वामलै कामिनि बरक बरकनो पाइपलाया हामबाय मारिवो तांगि हिंगांकै बरक अरनि चुबाचु नाहारियावै बरक जे आरो तंनाय नरक जत दफानि बागै खापुर मुइ दंगोबा बुबाग्रानि लगिरिक थारि बाइक रैली खलाय हादुलै जत एकदम फुसेसें बायखा जतनो सुट कसम कान थांनाय रक सुट फुरचाय थांबाय क्या बखनाय कसम का थांनाय रक बखनाय फुरि थांबाय क्या आनि बाहायनो सेंगारि कसम तंमोन ताकते सम्पे फिका तुगुयै फुरि थांमानि ओंखाय आबो हायखै नुगै बरक जोंनो रां पैसा नारगियावैनो बरक आकामिनि बरक बाय बरक चुबाचु खलायै बरक जोंनो चामुं चारि रहमानि बरकनो पाइपलाया हामबाय ताई अन्नान्य जागाव बाहायनो जों खाना स्टार्टिंग पॉइंट चिनि गर्जिनि सिमि जों साका कालाबन रक तिखै गोबांमा जागा थांगो दैबान्दाल रक जों गुरिनाय माइ ग्रुइसा रक आबो हायके गोबांमा जागा थांमानि परे पाइथागो जों पतिसरी याकसुरमा ड्रप गेट बीरचंद्र बिया सनखला पतिसरी जों बथाक फाइनाय आबन बागै अ पतिसरी एरिया ताई अ गर्जी ताई दैबान्दाल बेबाग जागानि सिनि सिक्ला सिक्ली रक सिक्ली रकनो बांमा साव बरि रकनो मा साव तांगि हिंगांकै बरि रक बो गोबांमा न फेसबुक लाइभ रक आं वाइसो हुइसुनु बाइक चालक जाक स्कुटी चालक जाक आबन बागै अ टाइमआव बरि रक बो लगिरि उइ मानो लगिरि नानि मुसुंखाय नरकनो बो जों लामसावगो गाबोन यागुला आबोन परे जों ताई बर थांनाय खाना तेसा हायनो हाय साजाक फिनाय बागै जोंनो हामजागै जे सेक्रिफाइस खलायगा आबोनि जों किसि सापाना दामरिनानि रिंया हंखाय जोंनि बाहायनो सागो माजरा खलायमानि सेख्लायनाय बागै थानचा खलायना मुसुंगै
Bubagra je party yakakha presidency yakarkha secretary all India Congress Committee ni secretary yakarkha bini abahai kabangma bo sacrifice khlaika kuno neta kuno leader abahai khlaiyaku abon bagi bono chung borom rina nango ar chung tabuk bike rally khlailai mani baksa baksa chongano je o bike rally khlai tamo mannai bike rally khlai tamo mannai hingangkai ajagao chung tabuk je rally o tongnai rok bahaino khathina kok koroi wansugui mano chung rally simi khlai tongma bai tamongnai chung je Sabo bufang bethai kaham masanani bethai kaham thairinani hingangkai chung sakang bolong ma hograu huk khaina pano bolong hokmani yagulo abono sap khlaimani yagulo abo se mai kayu mai kheto khaine rok ba bahaino sakang alchuai grao alchuai mani poreo se aro teisa chokam somani yagulo se ajaga mai chilui sarmani yagulo teisa haino hai ajaga o mai asayu mai asai mani yagulo bo thaksugia apurbo bolong asai mano phuyui bolong hamiano phuyui je main kaimani aboni bothaino thairinani bagai samung makhlayu chini bo tabuk obahai chung tabuk je bike rally khai sara Tripura berai tongmani o berai mani fol obo magna thangya je Logi rinai rok norok no paiphlaya hambai nongni kosto chini je obahai ke tonglai mani abo kuno din magna thangya aboni bethai thainai chung tabuk alchuai chara sari tongo hni wansukdi a chara hangkai tamoni chara hangkai Tripura dofani thanchani chara Tripura dofani thanchani buchului আর অবুঝলই অবুফাং সাবনি থানি তংকাই একমাত্র চিনি মহারাজ প্রদ্যুৎ কিশোর দেব বর্মানি থানিও সিমিসি হাবন বাগৈ বিনি আরনি চারানো তুই আ থানচানি চারানো তুইयै আ থানচানি বুচলইনো তুইयै जों ताबुक त्रिपुरा हा गोनांगै जों अ बुचलैनो सारै दङ अ बुचलै सारमानि आबो बथाय थाइनैनो थाइनाय तामुखै बाक्सा जागाव जों माइचलाम सारपुरु बाहायनो जागा काहामो कलाइमा जागाओ बथाय काहाम थायो किसा हामथाया जागाओ किसा बथाय कम थाइनाय आबो बाय खा थैनाय ककरै जे जागा जमी खाइनाय रक बरक बाहायनो कोनो समय माइ गोबां मानो कोनो समय माइ कम मानो फियाबा चारा सारका हंकाय आबोनि बथाय थाइयावै दंया ताबुक जेने बाइक रैली अ बाइक रैली नि बथाय काहाम नुथाइनाय बसकांगो ताय गोबांमा बररक उंक्लकनि सुबा सुबुरि बै दंगो बायथांनि सुबा सुबुरि बै दंगो बरनो पाइफलाया हामबाय मारियो बाक्सा बा सागबाय मांबाय बाइक रैलिओ जइन खाइका आर बाक्सा बा उंक्लक तै खलायै रांखक पैसा बायबो सुबा हरका ताय जों बाजार रग थांनाय फोरु बाहायनो थानसानि जबानो हामजाक रक नांगो आबरकनो नांमानि न सिवै गोबांमा बररकनो जे जानि जामानतै सुबासु खलायलाय दङ आबन बागै नरनो पाइफलाय ani bike rally tini sak jora salburi ingkha tai 26 tarikh chini paithak nai mandai hatio chini paithak bike rally mathak jagranai hengkai kwbangma borok nugo tabuk bo question khaika baksa chini Kanchanpur rogo phayada ba Roishabari rogo phayada Gonda Tisa rogo phayada nai phainai जों next te kaisa part khlaiyi norong teisa saklaijak phinai a jorao tinta district tabu bo bat tongkho Unokuti North tai Dolai abno जों tewaisa next time next planning khlai asuklai salai जों saklai lainai a jorao jotto logirinani bagibo afruni bagibo tiar tongbaidi asuk haksalni yango jotto phaito gyani bagi yangni rok hingkai jani jaga ono jani ja cover khlailai tongo belai kheno naithotok meya rogo chung nukha taka jola phuru rogo bo aron borok aro manjui riphaio yangni borok desa lamsoguina haro obo haikeno जों naithotok nungthotok khlai tongo je Tripura dofani thanchana hamjagui khlai tongmani abo belai belai kheno kaham जों leader rokno neta kotor rokno jesukman chapno naidi abo tei chapjak nani moto jora nuhuya tamongkai जों hai jono sadharon rok जों jotto thik wngui thangka hingkai जों chini bisingtwi जों hai jono sadharonni bisingtwi se neta montri minister MLA MDC chairman jotto ungu जों bujikha hingkai जों sika hingkai जों sabno rikhe hamya sabo kubuyo tong sabo tatalo tong जों saimannai aboni bagi jotto no hambai bike rally o je jani ja area o Facebook rogo bo haino rijak bo tariko bo area o klai norok nai tongdi Logi ridi tei jora jora kisa misa kok khnao omuk phona tongkha hingkai जों thangya homuk phona tongkai जों thangya abo hai kwbangma nongo ano joli ui norok dofa thancha ngya ta thangdi te kaisono joli dofa thancha no hamjaya tangdi te kaisono joli dofa thancha ngya ta tongdi tamong hingkai जों kaisa bai kaisa joli lai mano khibnani jora majra bel lai mano khibnani jora jottoni thani no koimung जों kaisa bai kaisa kok silchalai phaidi thancha onglai siwano
ओंलाइखा जे ओंनाय जरा तै ओंखा जतननो बेलाय बेलाय हामबाय हर काहाम बुबाग्रा लगिरिखा त्रिपुरा दफा थानचांखा।